नै लोगोफोर बेलासिनि जोंहा ओंखाम जालायनोसै आरोना नै ओमफ्राय आंना पार्टनारफोरा जाखांजोब्बाय आंना न'नि फरियालफोरा ओमफ्राय आंनो लास्ट जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंहा दासो जानोसै आरो ओंखामखौ माने फुङाव रुटि सुटि जानानै ओंखाम गैयाखैमोन आरो ओमफ्राय आंहा दासो जानोसै दालि ओंख्रिसो लोगोफोर ओंख्रियानो गैया ओमफ्राय मैथा बाथोन ओमफ्राय बे बिबु एवनायमोन ओमफ्राय नै दाउदै दैनै बेजोंनो जासामसै आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा मा ओंख्रि जाखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो दे नोंसिनिखौबो खोनासंनोसै फानलु थबसा दिनैसो जानायनिसै आं बिराद गोबाव जाबाय फानलु थबसा मोनजायो माने जोंहा खामानि सोलिबाय थादों आरोना लोगोफोर बे माने दखानजों बारान्दा बारायदों बारान्दा लुनाय जाबाय थादों ओमफ्राय ओंखायनो बिराद खामानियाव बिजि जानानै दंबाय थायो आरो आंबो बे साननैसो हाजिरा लगायदों नालाय बिबु एसे लाबोदोंमोन नै बिबु एवनाय अमा बिबु ओमफ्राय जोंहाना हाजिरा मावग्राफोरा दिनै माने बेदर जाया होनदोंमोन आरो निरामिस जाग्रासो होमबाबो जोंहा बिबु एसे लायनानै जाबाय आरो सोरबा मा ओंख्रि जाखो दे खोन्थादो कमेन्टआव दिनै मोनायाव ओरैबादि बार फैदोंनो आंहा पात्तायानो गैया जि उन्दुखादों सिरिखौनो मोनाखै लोगोफोरा ओमफ्राय जोंहाना बारान्दा गोदान लुनायाना बिथिं र'दे आं नोंथांमोननो देखायनि नै लोगोफोर बेयाव बारान्दा लुगासिनो आरोना ओमफ्राय सेस बे बारान्दायाव थिं दङमोन आरोना दिनैसो बोख्लायगोन होननानै माने प्लास्टार होदोंमोन आरो नै बे ससेखौ ओमफ्राय सेस माने थिङा गोलैसिनानै पाकाखौ गाहोजोबना दोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै जोंहा प्लास्टारानो माने होफिननांसिगोन आरो बिदि माने थिङानो गोलैसिननानै प्लास्टार खालामनायखौनो बुखाजोब्बाय सोर मोनथिगौ दिनै बिदि बार बारगोन होननानै बिराद गोसामोन बारा ओमफ्राय मैयाथ' बोथोराबो मोजांमोन नालाय उन्दुनायावहाय ओमफ्राय बिदि बार अखा हागोन होननानै सानाखैमोन आरोना ओमफ्राय आरो दिनै दा बेखौनो प्लास्टार खालामफिननो नागिरदों ओमफ्राय थिं थिखांगोन आरो दिनै बेयावनो आंहा जि ओंखाम ओंख्रि माबा साहा जगार होबाय थानांदों आरो लोगोफोर बेस्थ' जादों रावबो गैया नालाय अखलहरिया ओंखायनो टाइमखौनो मोनाखै आरो सानफ्रामबोलाय माथो फ्रि टाइम मोनो ना लोगोफोर मालाबा सम सम एसे बिजिबो जानांगौ जायो न'खरावबो नायनांगौ जायो न'खरनि खामानिफोरखौबो मैथा बाथोन दिनैसो जाबायलै मोजां मोनजादों बेसेबा गोबावनि उनाव दालिजोंहाय औ दैयाबो फ्रिजनिसो जा गुसु थ' बेसेखिनियानो लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनबावगोन बाय